खानायाव माबायदि जादों अबस्था गैया सोब मैखुन जानानै मैखुन फाग्ला जानानै नै सेस चेलेन्ज लाजोबनांबाय बिराद थोर थोर मावखायो गोजांनाया ब्लेंकेट गानफैलाय लायखाया सेस नै अनजालुआबो अबस्था सेस मयथिन थालसै दे एसे मोजां मोनबाय दा गोजांदों ना नै नायद लायनि सिगां थांग्रोनोसैमोन माथो मानसिया सयथिबो गोसथोनायबो गैया सिबाय ओमफ्राय मैखुन फाग्ला जानानै नुबाय माबायदि अबस्था जानानै दं सेस सिरियास एकदम खिलाय गोबालाय मा जादों नोंथाङा माबायदि मोना नालाय फार्स्टआव खोन्थालाय बाब्रे एकदम अबस्था गाज्रि नोङो खोनासं नोङो दिनैसो फार्स्ट टाइम मैखुन जानानै बिदि जादों ओमफ्राय नोङो माबायदि जानाय मैखुन जानानै फार्स्ट टाइम नों माबायदि मोना खर'खौ दिग्रोम दाग्रोम मोनबाय आरो ना औ बेनिफ्राय ओमफ्रायो उन्दुनो ओंखारग्रोबाय औ उन्दुनानै नायबाय औ गोबानोसो ओंखारबाय गोबानो ओंखारबाय औ ओमफ्राय दाना गोबाबाय गोबादोंना गोबानानै दसे उन्दुफैबाय आरो गोबानो ओंखारबावबाय औ गोबाहैबावबाय आङो औ आरो बेनिफ्राय खिनो ओंखारनाय जालायबाय औ खिनो ओंखारलायबाय रानिं खिनाय ओमफ्राय नोङो खेनबेसे गोबानायाव गोबानाया खेबथाम जादों खेबथाम ओमफ्राय नों खिनोबो ना औ खेनबेसे खिनाय नों खिनायाथ' जाबाय खेबथाम ओमफ्राय नों खेबथाम गोबाबाय खेबथाम खिबाय ओमफ्राय नोंनि देहाखौ नों माबायदि मोनदों दा आं दा चेलेन्ज होनानै एसे मोजां मोननाय बायदि मोनदों चेलेन्ज होनानै ना ओमफ्राय नों गोजांदोंबो नामा ओइ र' आं मिनिफ्लांबायसो नों गोजांदोंमोन नामा गोजांनाया दहाय फुरामोन दा खम जाबाय आरो दा बुस्थुआ दा नै बयबो जानानै दङ दा बयबो जानानै दं आंबो जादों आंबो बिदि मोनदों बयबो जादों नै बेबो जादों